समाव आङो नोंथांमोननि जि खौरां बिजों बेनिसिम साबायखर बावहरदों। मिरु बर' थुनलाइ आफादनि जानानै आं गाहाय नेहाथारि आरो लोगोसे नेहाथारि फरयस बर' बिथांजों जोङो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगा जोङो दावबायदों आरो बेवहाय जोङो सांग्रांथि मेल जों खालामदों। मैया जोङो गहपुर हालामनि सिमलुगुरि ओनसोलाव जोङो बे सांग्रांथि मेलखौ खालामदों आरो दिनैहाय बे लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' बेवहायनो जि नब्लां बेवहाय जों मेल खालामदों आरो बेवहाय गोबां रायजो राजा बाहागो लादों। लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथांनि दैदेननायाव बे मेला जादों आरो बेवहाय रायजो राजानि जि बाथ्रा बेखौ जों खोनासंदों। बर' थुनलाइ आफादा आथिखालाव मा मावदों बेनि सोमोन्दै जों मिथिहोदों। जे नंगौ जोंनि बर' बिजोङाव आथिखाल लखिमपुर जिल्लायावबो फरायसाफ्रा जेरैबायदि बिबांनि जानांगौ अनजिमा जानांगौ बिदि जायाखै आरो बिनि जायैनि गोबां जाहोनफोर दङ। जों बिनि सायावबो दिनैहाय सावरायदों। बर' थुनलाइ आफादा आथिखाल बिनि सायाव माब्रैहाय बेखौ बांहोनो हायो जों बिनि थाखाय रायजो राजानो जों माखासे बाथ्राखौ बुंनानै होदों आरो रायजो राजायाबो जोंनि खोथाखौ खोनासंदों। जोंहा गोबां जाहोनफोर दङ आसलथे फरायसा अनजिमा खम जानायनि जाहोना। सरकारा थोजासे फोरोंगिरि जोंनो होआखै, मोजां क्लासरुम जोंनो होआखै, जोंनो सम मथे बिजाबखौ होआ। बेफोर गासैबोनि बेलायाव बर' थुनलाइ आफादा आथिखाल खामानि मावबाय थादों आरो जोंहा फोथायनाय दं जे लखिमपुर जिल्लानि सिङाव जायफोर माखासे फरायसालिफ्रा थैलांबाय खिन्थु जायफोर दङ जों बे थानायखिनि फरायसालिखौ एखेबारे मोजाङै लाखिनायनि जि बिबान बेखौ जायगानि बर' रायजो राजाफ्रा लाखिनांगोन आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय दायित्व दं होननानै जों सानदों। आरो सार बे फरायसालि गैयैफोरखौ बर' थुनलाइ आफादा माबायदि राहा लामा लानानै फोथांफिननायाव बाहागो लागोन? मोनसे खोथाया क्लियार, दिनैनि दिनाव जेरावनाखि फरायसाफ्रा गैला बेखौ जों फोथांफिननो हानायनि लामाखौ नुहुराखै। नाथाय जायफोर फरायसालिफ्रा दिनै थांनानै दं बेखौ जों बोरै हायो फोथांनानै लाखिनायनि राहाखौ लानांगोन। आरो सार बे एमालगेमेसन जानाय फरायसालिफोरखौ माबायदि राहा लामा लानाय जादों दासान्दि? एमालगेमेसननि बेलायाव जोंनिफ्राय जोङो NOC होनाय जादों मोनसे समाव बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, खिन्थु मार्जारनि बेलायाव जोङो सरकारखौ बादा होना दोनदों। मार्जारखौ खालामथ'नो मोना। बे बेलायाव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थागोन। मानोना मार्जार खालामोबा गासैबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थानाय नङा, बेखौ जों रोखा रोखा नुदों। थेंक इउ सार।